लोगोसे दिनै जोङो लोरगि थियाटार ग्रुपआ 15 बोसोर आबुं जाबाय। दिनैनि सानावनो 2009 मायथाइयाव केशव मुसाहारि बिथांनि दैदेननायाव लोगोसे आं आरो जोंनि बै बिद्यापीठ स्कुलाव मोनसे सावरायनायाव इन्टेलेक्सुयेल मोनसे गोदोनि गागि आर्टिस्टफोरनि जथुमनायाव जोंनि माबाफोरा लोरगिया जोनोम मोन्दोंमोन आरो बे मेलखौ सामलायदोंमोन दानि मानगोनां आफादगिरि सार बिथां सोमदोन ब्रह्म बिथाङानो। आरो बेहाय आङो गिबियावनो आफादगिरि महरै सायख'जादोंमोन आरो गाहाय नेहाथारि महरै दङ जोंहा अलंबार स्वर्गीयारायनाय उदालगुरिनि। बिदिनो गोबां जायगानि जोङो क'क्राझार बेसल' नङामोन आरो बुस्थुआ क'क्राझारनिल' मानसि नङा, अल गलाघाटनि मानसि दंमोन, उदालगुरिनि, बाक्सानि, चिरांनि गासिबो जायगानि मानसि अल बेखौ बिराद गुवारैनो दानाय जादोंमोन आरो दा बेवहाय जोङो गोबां सापर्ट होदों। सासे सानै मानसिया हेंथाबो होदोंमोन, जाय मानसिफ्रा हेंथा होदों बेखौ जों गाज्रि मोनाखै, जों थुलुंगा हिसाबै लानानै जों मावबोदों। दा बेहाय जों नाजाबोदों, बयबो खस्थ' खालामदों, गोबां जेंना जेंसिजों जों जिर'निफ्राय फैनानै दिनै गावनो जोंनो मोनसे जों हा सोरजिनो हाबाय। रायजोफोरनि अनसुंथाइजों जोङो हेफाजाब होलायनायजों सोरबा सिमेन्ट सोरबा माबा हरनायजों जोङो न'खौबो मोनसे लुफुंनो हाबाय। बेहायनो अफिस खालायो, जों बेहायनो रिहार्सेलबो खालायो। दा जों सिगांनिफ्रायनो गोबां खामानियाव सिगांनि मानगोनां EM सारमोन, जेनेबा देरहासात बसुमतारी सारमोन, दनेस्वर गयारि सारमोन, बिथांमोननिफ्रायबो सापर्ट मोनबोबाय थादों। आरो दानि फैनानै नैबे सरकार फैनायनि उनावबो जों बिथाङा दा मानगोनां प्रमद बर' सारनिफ्राय जों हेफाजाब मोनबाय थादों सामलायनो थाखाय। एसेबां जेंनायाव जोङो सौफैयाखै, जों माखासे प्रसेसजों आवगैबोनायखाय आरो जेंनाया गोबां दंबाबो जोङो खस्थ' खालामनानै ज' आवगैबोनायखाय जों सिगांबोनो हादों। आरो जोङो सेन्ट्रेलनिफ्राय जोङो लोरगि थियाटार ग्रुपआ मोनसेल' बर'नि मोनसे हान्जामोन, जायखि माने जों रेपेटरि ग्रान्ट मोनसे मोननो हानाय, जेनेबा सेलारि ग्रान्ट होनना बुङो मिनिस्ट्रि अफ कालचारनि आन्दाराव। दा बेखौ मोननायखाय जोङो एसे आवगैनो हासिनदों आरो बेनिफ्राय जोङो बोसोरारि सेलारि मोनो आर्टिस्टफोर। दा जोङो 11 जन आर्टिस्टनि थाखाय फैयो। दा बेखौ एनहेन्समेन्ट जालांबाय थायो आरो दा बेवहाय जोङो दिनैसिम गोबां आर्टिस्ट, मानो होनबा बे ग्रुपआ जोंना हान्जाया मोनसे पार्मानेन्ट जों सेलारि होनानै दोननो हाथारनाय मोनसे हान्जा नङा नालाय, जायनि थाखाय गोबां आर्टिस्टआ गावबा गावनि सोलिनायनि थाखाय, न'खर सालायनायनि थाखाय जों थोजासे रां होनो हायियाव गोबाङानो एरायलांदोंबो, थारमाने गावबा गावनि खामानियाव बेस्थ' जाहैदों। दा दिनै गोदान फैयो, मानो होनबा MSR ग्रुप मोनसेयाव जोङो रावबो पार्मानेन्ट नङा, जायहा बेस्थ'था बे जाय सोलाबनाय खाखिनि बे टाइम होनो हायो बे फैबाय, गोदान फैगोन, वेलकाम बयखौबो जोङो रावखौबो जों हाबनो मोना बे नङा, खिन्थु मोजाङै डिसिप्लिनै सोलिबोनांगोन। बेजोंनो जों दिनै 15 बोसोरा कमप्लिट जाबोबाय आरो जों इयुनाव मोजाङैनो आवगैलांगोन। जोङो थांखिया जेरैबायदि सानबोदोंमोन बेनिफ्राय बांसिनै एसे हाबोदों मावबोनो। दा नै थियेटार फेस्टिभेल जोङो नुदोंमोन, 12आव मोनसे खुंदोंमोन जोङो BTC नाङै मोनसे कमल कुमार ब्रह्म गोसोखां मोनसे बड'लेण्ड थियेटार फेस्टिभेल मोनसे खुंनाय जादोंमोन BTC कालचार डिपार्टमेन्टनि हेफाजाबाव थिथागुरियाव खुंनाय जादोंमोन आरो 12 जुलाइ जानांगौ, 12-13 जुलाइ माबायाव 2012 थिथागुरि इराग्दाव कमिउनिटि हलाव खुंनाय जादोंमोन। बेनिफ्राय बे फेस्टिभेलखौ कन्टिनिउ खुंनायनि मोनसे बाथ्रा होदों बै समनि EM सारा, खिन्थु जाफुंनाय जायाखै आरो दा फैयै फैयै नै थांनाय बोसोरनिफ्राय 2023 मायथाइनिफ्राय जोङो गिबिसिनै इन्टारनेसनेल मोनसे थियेटार फेस्टिभेलखौ जों खुंफुंनो हाबाय। बयबो बेवहाय हेफाजाब होदों। BTC निफ्राय जोङो सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनिफ्राय चिफ सारा अनसुंथाइ हरदों आरो बेवहाय जोंनाव श्रीलंकानि टिम फैदोंमोन, नेपालनि टिम फैदों, गोबां 13 आरो मोनसे आसामावनो बयबो बुंदों, गिदिर गिदिर आसामनि थियेटार एक्टिभिस्टफ्रानो बुंदों आसामनि देरसिन मोनसे फेस्टिभेल जादों होननानै। मानो होनबा 10था लेंगुवेजनि गासै 10था लेंगुवेजनि थियेटार बाहाय दिन्थिफुंनाय जादों आरो बेवहाय। आरो फैनानै देग्लाय सेकेन्ड इन्टारनेसनेल थियेटार फेस्टिभेलखौ मैहुर इन्टारनेसनेल थियेटार फेस्टिभेल जों खुंफुंनो हाबाय। बेवहाय जोङो फैदों देग्लाय कानाडानि फैदों, उरुगुवेनि फैदों, इंलेन्डनि फैदों आरो लोगोसे जोंना बांलादेशनि फैदों। आरो जोङो देग्लाय जायगाखौ फुवारनानै क'क्राझारजों लोगोसे चिराङावबो लादेरनाय जादों आरो दा बेबायदिनो जोङो इयुनावबो जोङो आरो नेक्स्ट थार्ड मैहुर थियेटार फेस्टिभेलनि थाखाय दानिफ्रायनो जों प्रिपेरेसन खालामनो आवगायदों, जाहाथे साबसिनै मोजाङै डिसिप्लिन भाबै खुंलांनो हायो आरो गोसारसिननो हायो। मानो होनबा बे फेस्टिभेलनि थ्रुयैनो जोङो एसे बांसिन मिथिसार जासिननो हादों लोरगि थियेटार ग्रुपआ, आरो जोंनि बर' माबाखौ मिथिदों, जोंनि बर' हारिमुनि सायाव मिथिहरदों। जोङो थियेटारजों लोगोसे मोसानायबो दिन्थिबोबाय थादों जोंनि थियेटार दिन्थिफुंनायनि लोगोसे ड्रामायाव। आरो जोङो मा खालामदों, BTC हालामनिफ्राय जों मोनथामखौ प्रत्येक बोसोराव जों मोनथाम हान्जानायखौ जों स्कप होनाय जायो, जायनि थाखाय जों देग्लाय गोदान मोनसे हान्जायाबो थियेटार फेस्टिभेलाव बाहागो लानो स्कप मोनदों। थांनाय बोसोरावबो मोनथाम जों BTC निफ्राय जोंनि लोरगिजों लोगोसे स्कप मोनदों दिन्थिनो थाखाय। दा बेखौनो जोङो गोबाङानो साननो हागौ थियेटार ग्रुप होननानै, थियेटारनि सेक्सनल' बा ड्रामानि सेक्सनावल' खामानि मावग्रा होननानै। दा नामासो जानो हागौ जोंना लोरगि थियेटार ग्रुप, खिन्थु जोंना थांखिया जाहैबाय जोंनि बर' हारिमुनि सायाव बेखौ जों आवगैलांनो थाखायनो बेवहाय जोंहा मोसानायबो थागोन, दामनाय देनाय थागोन, गासिबो थागोन।
बेबायदिनो जोङो बोसोरनै सिगांनिफ्रायनो जोङो मोसानायखौबो एड खालामनाय जादों। दा गोबां जायगायाव प्रग्रामबो गानानै फैबाय। दा जोङो रिसेन्टलि जोङो गुजरातनिफ्राय सफैबाय, राष्ट्रपति भवनाव थांखांबाय देग्लायनो, आरो जोङो हायद्राबादाव आरो सिगां राष्ट्रीय संस्कृति महत्सब थांबाय। बिनि सिगां गवा, आरो सिगां गुजरात दंमोन, हारियाना, अरुणाचल, सिक्किम, झारखन्ड, गोबां जायगायाव दामान एन्ड दिउ, आरो दिल्ली, गोबां जायगायाव गोबां हाबाफारि खालामना फैबाय हारिमु सेक्सनाव ड्रामाजों लोगोसे। आरो ड्रामा सेक्सनावबो जों थांबाय त्रिपुरा, ओरै मुम्बाइ, कलकाता, बिदिनो गोबां जायगायाव दिन्थिबोबाय, झारखन्ड। बेखायनो जों सानदों जाहाथे जोंखौ दिनैसिम जाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होबोदों बिथांमोना आं बयखौबो साबायखर बावगोन। आरो जाय बिथांमोना जोंखौ हेंथा होबोनो नाजादों बिथांमोनखौबो साबायखर बावगोन। मानो होनबा बिथांमोननि देखायना होनाय माखासे हेंथानि बुस्थुखौ जों सुद्रायनानै जाहाथे जों आवगायलाङो, मानि थाखाय जोंखौ हेंथा होनो नाजादों बेफोरखौबो। मानो होनबा जिखि लामा आवगाया, लामाखौ जों प्लेनजोंल' आवगायोबा जों सांग्रां जानाया फिसा माबा मोनसे सौथुनाय थायो। दा गेदा गेदि लामाजों आवगायोबा बा खुथु खाथा लामाजों आवगायोबा एसे साबसिन स्ट्रंसिन जालांनो हायो, आं बेखौ सानो आरोखि। दा बेबायदिनो इयुनावबो जाहाथे बयबो जोंखौ हेफाजाब होलायो, मरेल सापर्ट, फिजिकेलि नांलायलाया, मरेलि मोजाङै बयबो थुलुंगा होलायलायोबानो, बेखौ जोङो सानदों। आरो जोङो दा मोनसे गोदान नाटक माने बानायनो सानदों। बेनि थाखाय आङो स्क्रिप्ट लिरनाय मोनसे कम्पिटिसन बायदि आरो स्क्रिप्ट लिरनाय फोसावनो नागिरदों। आरो स्क्रिप्टनि जाय मोजां स्क्रिप्टआ फैगोन बेखौ जोङो पाब्लिश खालामनायजों लोगोसे बेखौनो मोनसे फावथाय दिन्थिनायनि टारगेट लागोन। आरो लोगोसे जोङो मोनसे दं रिसेन्टलि दांगोन पापेट्रि, जोंनि गेजेराव पापेट्रि दंमोन ना, गोमालांबाय गोदो दैमालु बर' फुथुला, पुर्निमा पापेट दंमोन, गोबां फुथुला थियेटारफ्रा दंमोन। बेखौ जोङो एसे स्टाडि खालामनो नागिरदों। ओमफ्राय जाय बिथांमोना बेखौ देखायोमोन बेखौ नागिरनानै बेनि सायाव जोङो मोनसे वार्कशप खालामनो नागिरदों। वार्कशप खालामनानै टिमखौनो मोनसे जास्ट स्टेलेलवे जोंनि लोरगिनि गाइडआवनो मोनसे टिमा जाहाथे मोनसे सोलियो। जास्ट प्रग्रामाथ' गोदोनि बायदि मोनला, दा सोलिनो हाथानायथ' मोना, खिन्थु पार्ट टाइमै जाहाथे बेखौ कालसारखौ हमथालांनो हायो, बे हारिमुखौ, दा पापेट्रि हारिमुखौ जाहाथे हमथालांनो हायो, बेखौ जों जाहाथे आवगायलांनो हायो, बेनि सायाव मोनसे प्लेनिं खालामबाय थादों। दा जोङो पापेट्रिनि सायाव मैयासो थांनाय खोथामोन आरो माबायाव, जाय दैमालु बर' फुथुलानि माबायाव। दा गाबोनहालागै जोङो ओंखारलांगोन सार्भे खालामनो थाखाय। दा जाय बिथांमोना थांनानै दं, दा मेटेरियेलफ्रा दंना गैला बै पापेटफ्रा, बेफोरखौ जोङो नागिरगोन। नागिरनानै बिनिफ्राय जोङो वार्कशप मोनसे लागोन। आरो दा बिनिफ्राय आरो जोङो जात्रानि सायाव मावनांगौ दङ। बेखौ फारि फारि खेबसेनो गासिबो लायोबा लाब्रा जालांजोबो। दा बे हिसाबै जोङो गासिबो खालायाबालानो। दा लोगोसे नोंथांमोननि गेजेरजों आं फोसावनो सानदों, लोगोसे थियेटारखौबो सेटारडे सानडे फक डेन्सनि क्लास जायो। ड्रामायाथ' ड्रामा थाखाबाय, आरो लोगोसे मोनाबिलियाव सेटारडे सानडे सानावबो जा मोसानाय जायो, आरो मोनाबिलियाव दामनाय देनायनि क्लासखौ जों खालामनाय जायो। बाहाय फ्रि, जों रावनावबो फिस लानाय जायाखै। जाय सोलोंनो गोसो फैनो हागोन। जोङो 6टानिफ्राय 8टासिम मोनाबिलियाव जोङो फोरोंगिरि फैयो। बेखौबो जोङो खावलायबाय, जाहाथे इयुनाव जोंखौ रावबो बयबो सापर्ट होलांबाय थायो, बेखौनो मिजिंथिबाय। आरो जोङो खोथा होबाय, लोगोसे थियेटारखौबो मालाबाबो थाथ'नाय नङा। आरो फैगासिनो दङ 3थि मैहुर थियेटार फेस्टिभेला, थियारि जाखानो थाखायबो रायजो राजा नोंथांमोनसिम खावलायबाय।